Oh bro, mau mana nak dah? Masuk men. Wah, udah somin mana kita? Ada oleh sar. Wah, jadi mix somin mana nak dah bisa kan? Jasa restoran ini, logo berapa? Kami menjaga, aku mau bagaimana ada man? Aku ini jasa restoran tu. Nah berat komnya, sampai kita pun berat kom. Tapi tu juga. Zaman ini kita lebih lekar ni lah. गोथावानो बेलेग जाखायो आरोना बयबो जानो नायफैनो हागोन नंखाय सानदोंबा माने जोंना एवनायनि टेस्टआनो बेलेगथार आरो माने जोंनिया आलादाद्रायखायो एसे मानसि मोखांफ्राबो एसे आलादाखा लागायबाय बिथाङा नोंथांखौ नंनायालाय जाफै अननानै गासिबो फै आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो जाहाथे नोंथांमोना बाव सफैयो शेयार खालामलायना हो सफैयो जाहाथे नोंथांमोना बयबो नुनानै जानो हाफैयो जे बिराद खम खालाय जोंना सावमिना बेयाव सावमिन माने गासिबो रेटआनो खम आरोना नङा होमबा ओंखामबाबो गासिबो ओंखाम ओंख्रिबाबो आरो मोजां सेल जायोबा अफार हगारबावगोनसो थारमाने हटेला माबा रेस्टुरेन्टआबो गोदान नालाय ओमफ्राय सिदा बांद्राय मानसिबो जाया आरोना दा सावमिन होसिगोन oh my god सावमिन हाफ ना हाबा नै बुरजाथार ना हाबाबो आगलासो kita dotoma gambar gil nama budang budang polop nama apa mun gami sandengli budang mun sar mun ni नायनो हागोन र' सावमिननि बानायखाङोबा माबायदि कालार बानायो जोंनिया माबायदि सोलाय नुबाय बरिया बानायदों बिथाङा जाथावथाव नुखाबाय फैदो जाफै सिख्लाफ्राबो जाफैनो हागोन सेंग्राफ्राबो जाफैनो हागोन गासिबो जाफैनो हागोन आरो जेसेबांनाखि मानसिफोर दङ फैजोबनो हायाबाबो गाबोन एसे दिनै एसे फैनो नाजा फैनो हायाबाबो एसे डिलिभारिनि बेबस्था खालामगोन आरोना जोङो माने जोंना दासो दखानाबो दासो चालु जादों नालाय माने जों डिलिभारिनि बेबस्थाखौबो जों लाखागोन आरोना बेनिखायनो दा प्लेट जाबाय ini आलु परता मोनसे अर्डार दङ बेनिफ्राय मिक्स चावमिन दङ नै बरिया बुरजा मोनखायो जोंना चावमिना हाबानो फाग्ला फुल जाबावसैनो आलु परताखौ बोरै बानायो फोरोंदोब्रा बिसोरखौबो लोगो फेमिलिफोरखौ जाहाथे न'आव बानायना जानो हायो नङा होमबा माबायदि फोरोंनांगौ नोंसोरखौ आङो बेयावनो फोरोंदो भिडिअनि गेजेरजों देखायना होनोसै नङा होमबा सुंद'यैब्लाबो माने ससेब्लाबो देखायलायनाय जासिगोन आरोना बोरै बानायो ओरै बानायनांगोन आरोना जाहाथे बिथांमोनाबो न'आव जाहाथे जानो हायो बानायनाय नङा होमबा आरो न'आव दस्रायाव सोलोंनानै खामानि मावहैनो हायो माने आलु परताखौ ओरै सोनांगोन आरोना बिदि आलुखौ सोयो ओमफ्राय ओरै थननांगोन आरोना थननानै ओरै एसे मोजां माथिनांगोन आरो बे बुस्थुखौ गुदुंखौ ओमफ्राय एसे मैदा होनानै नानो हागोन आरो ना माने बेयाव कालार थलाथ' होआखै जों जेबो होआखै जास्ट ओरैनो बानायग्रोदों हा आर्जेन्टथार आरो माने हास्लाबला आरोना कास्टमारा बेनिखायनो बानायब्रबनाय जाबाय बोरै बानायो दा नानानै बेखौ बानायनाय जासिगोन आरो बेसेबां जोंहा बे दामा only 30 rupees बिराद गिदिरखारा फाग्लासो नायलाय बिराद गिदिर जाखायो ससे बेजों समान जाखायो नै 30 थाखानि बेसेबां जाखां रेस्टुरेन्ट नुबाय 30 थाखानि बेजों समान जाखायो नै ओरैबायदि मालायफोरनाव 60 थाखा 70 थाखा जायो देन्जार गिदिरखा परताया माबा फिसाबो ओमफ्राय गोदामि दसेयाव ओरैबायदि जोंना गिदिर होयो ओमफ्राय बिनिफ्राय मानसिफोर दा कास्टमारा जोंना गोदानबो ना बारा मिथिजोबथ'वाखै आरो ओमफ्राय दा नायलांबाय थादो नोंथांमोना जों देखायलांगासिनो गासिबो बुस्थुफोरखौ मा बानायो नङा होमबा बानायो देखायगासिनो आरोना दा थांबा बानायदोलै
मोनखांबानै रुटिया बिदि जाबाय नै नुबाय बरिया जाबाय नै नै जाबाय गाइसमोन बरिया बेखौ दा कास्टमारनो एसे आरो ना नुबाय बरिया नै बेखौ हरदो नै होबाय सामब्राम थांगोन आसार थांगोन साखिनि नैबाव ओंख्रि थांबाय आरो बरिया गिदिर जाखाबाय सच्चिबो बेसे बेबायदिखा जोंना थांग्रायानो बेबायदि थांबाय आरो गिदिरानो ओंख्रियाव ओंख्रिया औ थाइजौ दुन्दिया साखिनि बानलु गासैबो मिन्थिखागौ मालाय जाग्राफ्राबो बरिया औ नुबाय ओंख्रि होबाय सावनोसै जोंना आलु भर्ताखौ थाव होबाय अ माय गड नुबाय आलु होबाय खोथाजोब्बाय आं बेसेबां गिदिर नुबाय फाग्लासो माने जोंना दा आलु भर्ताखौ बानायजेनबाय आरोना देद्रायदों बुस्थुआ जायगा जालायासै 30 थाखानि आलु भर्ता कास्टमाराव रायलाङोसो आरो जोंखौ एफा गिदिर जाख'नो हाया बेबायदि दाबानाय होननानै उफाय गैया जोंहाथ' बिदिनो बानायखायो सिगांनिफ्रायनो बानायनांगौ बरिया अराव मोननैमोन मोनसेयावबो सावगासिनो मोनसेखौबो मोनसे हाबाय मोनसे दसे नेपालनि बियो रानजोब्बाय मानसिया बिराद माबा जौ लोङो आरो मोनायाव डिउटि गबासो लोङो बिथाङा खामानि बुराव लोङा डिउटि गबा लोङो आरो ओंखाम जाया रानजोब्बाय ओरैसो देखायहरलाय मोखा नोंना एन्जर सिखा बायदि हाथाया सौखां आमलेट बानायदों लोगोफोर आमलेट नुबाय बिथाङा नै जोंना मा एवदों ब्र बेदर बयलार बरिया जाखाव रेस्टुरेन्ट नामा iya pokora-pokoranya dong nih chicken pokora nah chicken pokora nih coba lihat buriya banana teman nih ini water berapa jam ini buriya namanya chicken pokora nih